सासेनिया जोब्बाय नै आंजोंनो बोजानाय लोगोफोर दाखालिनो बोफैदों आङो बेखौ आंबो सम सम सासे सानै फुजा बोथोराव सिजन लानानै खानाय बोयो नालाय नोंथांमोनाबो सोरबाफोर बोजानोबा बोजानो हागोन आरो आंजों फुजानि रेडि जांबाय एकदम एक्सप' सोर सोरहा बिजनिनि लोक्षि मेला नायो लोगोफोरनो मासाज खालामनानै होयोबा मुलिया मोजाङै खानायाव नांजोबो नालाय बेखायनो आङो खानाय सुयोब्लाथाय एसे एसे मासाज खालामनानै होयो आरो फै बेबोथ' मानसिजोंसोखा नालाय जिरायदो हाजोजों ओंखाम जानांबाय दिनै बेजों जादो मिथिबाय ओंख्रि गैया बाबो मोनाबिलियाव बाथौआव हाबखायो जोंहा नै जैग'नि थाखाय रेडि खालामदों हेलौ लोगोफोर आं ओंखारलायबाय नो आं मा लादों आखायाव खानाय सुनो थांनो नागिरदों लोगोफोर दाखालि खानाय बोनाय दंमोन ओमफ्राय बिदिनो नै मा लाखो मैयानो सुहैनांगौमोन लोगोफोर ओमफ्राय दाखालि बेरायनानै फैनानै थिगसे लोमजाफैदों बेनि थाखायनो आङो सुहैनो हायासै मैया ओमफ्राय दासो थांगासिनो दङ नै लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामना होबा अननानै खालामना होदो फार्स्टआवनो बुंनानै होखाबाय आङो दिनैबो दा आङो थांबाय थानोसै नायलांबाय थादो नोंथांमोना फार्स्टनिफ्राय लास्टसिम लक्ष्मी फुजानि रेडि जाबाय नामा अयथासार भिरखायो स्कुल टाइमखासो भिर फुजानि रेडि जानायखौ नुलांजोबसिगोन होनबा दखान होनायनि दिनै बिजनि बाजार ना बाजारनि थाखायबो भिर जादों लाबोहांबायानो माथो नै जांबायथ' फुजानि रेडि जांबाय साहा दखान होबायानो माथो साहा दखान एक्सप' जागोन बेयो एक्सप' एकदम एक्सप' वाव रेडि ओमफ्राय दा आंना लामाया बेजों आरोना ओरैजाय थाबाय नै बिजनि कलेजजों गोदो फरायनाय बिजनि कलेज आं दा थांगासिनो दं सुन्दरबन हा दैमु नोगोर सुन्दरबनाबो मोजां ना सुन्दरबन आरो बेजों थांबावनांगौसो लामानि अबस्था दैमा सोरनि बिल्डिं हा नै कलेजनि फुख्रि दा थांनांगौआ जाहैबाय बेजों बिथाङा बेसेबांल' ड्रप खालामबाय आंखौ बेबो मास्टार जाहैबाय नालाय थाबायनोसै आखायाव बेग लानानै नै बिथिंजाय नै बेनो हाबनोसै आं फैबाय थाखानाय नालाय जेबो मोनला जि थाबायबोखादों नै जेबो जायाखै दा खानाया खाथ'वाखै आं खानायालाय खायाखै दसे जिजों ओरैनो खोबना लादों सानैबो नायनायनि आंखौ लानाङा इलायथो खांख्राइ खादों खोमा गावहा फिसानो नै दासो बेखौ एसे ओरै थेबना लादों आं नै बेजों बेखायनोथ' सिन जादों एसे खारगोन दे बे एसेखिनिया खि खानायबो आगार जाया दखानाव फिथा सावनाया सुनोसै बेखौ फार्स्ट सुग्रोनोसै मेट्रिक्सबो दंमोन नालाय मेट्रिक्सजोंनो सुनोसै आरो बिनिखौ मुलि होनानै होग्रोबाय आङो सासेनिखौ रायहोनोसै बेहा आथुर जाबाय दखान होदों नालाय मेलायाव दिनैनिफ्राय लोक्षि मेला जासिगोन नालाय ओमफ्राय बेयावनो दखान हैदों आरो बेखायनो बिनिखौ थाब होनानै होग्रोबाय आङो दाहाय सासेनिखौ होनोसै होखांबाय नै बेनिया सुनोसै बेनिखौ एबार बेनाबो मेट्रिक्स
मैना दं नै बिसिनाव मैना रायलायदो रायलायनाय मानि रागा जोंखो बेनिखौबो आङो मुलि होनानै लाखांखाबाय बेनिफ्राय एसे मासाज खालामनानै होनाय जाबाय मासाज खालामनानै होयोबा मुलिया मोजाङै खानायाव नांजोबो नालाय बेखायनो आङो खानाय सुयोब्लाथाय एसे मासाज खालामनानै होयो आरो सुखांबाय नै सासे हाबाय नै सासेनिया जोब्बाय नै आंजोंनो बोजानाय लोगोफोर दाखालिनो बोफैदों आङो बेखौ आंबो सम सम सासे सानै फुजा बोथोराव सिजोन लानानै खानाय बोयो नालाय नोंथांमोनाबो सोरबाफोर बोजानोबा बोजानो हागोन आरो आंजों नायग्रा लोगोफोराबो ओमफ्राय बेनिया हाबायनाय ओमफ्राय सासेनियाबो सुखानानै लाखाबाय आरो फोराननानै एसे बोस्र'नानै होबानो जाबाय बेनिया जाबाय नै दा नै फिसालाया ओमफ्राय फिसाला दुस्थ'आ मामिनि खानाय सिनदों मामिनि फिसाया दुस्थ' खालामदों हाबाय नै बेनाबो सानैनिखौबो मावखांबाय लोगोफोर आंनि खानाय बोनायखौ नोंथांमोना माबायदि मोन्दों कमेन्टआव खोन्थाहरदे अननानै आंबो सम सम बोयो नालाय नोंथांमोनाबो बोजानो हागोन आरो सोरबाफोर बोजानो लुबैयोबा जोंनि खाथिनिफ्रा नै बेसे मोजां बोयो आङो दाम खमावनो नोंथांमोनाबो खबर लाबानो जाबाय आरो सोरबाफोर बोजानो लुबैयोबा खम दामावनो बोयो आं बारा दाम लाखाया हले सा मोनलोंसिगोन फिथाजों किसमिस होलायलायदों थांफिनगासिनो दङ एसेबा गोजान थाबायनानैसो फिलफिलि मोनबाय आं गाखोबायबो नै सोर सोरहा बिजनिनि लोखि मेला नायो लोगोफोर नै रेडि जाहांबाय जाबायानो होनजायो मेलानि मानसिफ्रा ड्रेस लांफैसो गारदों खोमा फिल्टार एकदमबारे बिजनि बाजारा सानजौफुआवबो एफा फिल 12टा जालायलायबाय थेवबो जि मानसि दंखायो दे 30 टाकानि मय हबा दे थाबायबाय नै ससेखौ मैगं मोनसे लानानै फैफाबावबाय फिथाइ थाइसे दा भाजा जानो गथ'आ मोजांखा हाबफैथारासै आरोना बेखौ सुनानै दोनदों नै इसेबांखौ हाबफैयासै बेयावनो थाबोबाय मोनफैबाय नै न' मोनफैबाय आरोना अबस्थायाथ' जाखाया गोलोमफ्रुजोबखानायखा अबस्था गैखाया ओमफ्राय दा सोलायनोसै ड्रेसखौ सोलायनानै ओंखाम संनोसै भाजा एवनोसै दिनै लोखि फुजा दा मोनायाव जैग दङना बेनि थाखायनो ओंखाम बिसोरो आया मा गथ' बेलाय गावनो ससेनिफ्राय फैयालासिनो थालायबाय ओमफ्राय हाबफैबाय ओइ ब्रनि मानो हाबफैखो नोङो बिसिम आङो खर'आव थाव एसे होनानै लाबाय दा खर' लोबनोसै खर'आ एसे माबा जाबायमोन ना मैला जाबायमोन खर' लोबनो सानथाम जाबाय सानब्रैयानो जानोसै दिनै लोबाबा एसे देहायाबो लोमजाख्रुगासिनो नालाय बोरैबा नुदोंना लोगोफोर एसे लोमजाख्रुगासिनो दंमोन आरो जायगा बेरायनानै फैनानै जि लोमजाफैदों फैना ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनाय जायाखै बेरायनायखौ र' साननैसो थानानै इडिट खालामसोलाब्बाय इडिट खालामना लाबोनोसै ओमफ्राय दा संहैनोसै लोगोफोर बेखौनो लानानै फैदोंमोन ना आङो दायो बेखौनो सायनोसै आङो जेबो संबाय थाला आलु होनानै भाजा एवनोसै बेखौनो सानैल'सो जाग्रायानोबा फै बेबोथ' मानसिजोंसोखा नालाय जिरायदो जिराय बेयावनो जिरायदो बेयावनो थादो सायखांबाय नै बेखौनो संसै आलु होफाबाय नै दिंखियाव आं सानैनि नालाय बेसेबांल' हाबाय आङो आइमोनाबो जाया दिनै जैग सावगोनखाय दा मोनायाव जैग सावगोनखाय जालानो बेसेबां हाबाय जों सानैल' जागोन ओमफ्राय बिबोनाङाबो गैखाया बेरायनो थांदों दाख्लै जों थांनानै फैलायबाय बेहा दिनै थांलायबाय
नै दाय फुङाव जानानै गालांबाय खुगाखौनो हाखु दाखुजों सुलांस्लाबनो हायाखैमोन आं बेखौनो सुनानै बेयावनो संफिननोसै आङो गंसे दंखायोमोन होनबा बाहायला गोदानखौ बेयावनो संनोसै कुकार सुनोसै मैगं सुनोसै ओंखाम संनोसै ओंख्रि फाजा एवनोसै ओंख्रिथ' संला फाजा जानबाय नै लोगोफोर ओरैबो ओरैबो सासेया मोनफैथारसिगोन स्कुल टाइम गनाय टाइम जाथारबाय 1:45 जालायलायबाय नै टाइमा सारायाबो खारलेनबावबाय ओरैबायदिखाहाय जाखाया आसुराव ओंखामा एसेल'खाय गाबख'नो हायाखै नामा नै आंना हुदाया बिदिसो मोनबाय दे मोनबाय दासो रुम टाइमा नै उफाय गैया दिनै हाजोजों ओंखाम जानांबाय दिनै बुट बेजों जादों मिथिबाय ओंख्रि गैया ओंख्रि संनाङा होनग्राया नोंसोरना बुट बानायबाय बे फुंनि भाजासो दिंखिया भाजाबाबो गोथाव स्लिम जाजोबबावबायसो नै ओंखाम थोरसिया गावनो मा जाजोबबावबाय जानो हालायदों फाजाखौसो गोथाव मोनखायो नालाय स्लिम जाजोबलायबावबाय ओंख्रिबासो बिदि जालाया बियो मिरामिसबा माबे खर' लोबखांबाय खामानिया दाना एसे सुस्र'नोसैलाय उफाय गैया जाबाय नालाय ओंखामखौ संफिननानै बेखायनो सुनांसिगोनलाय नै फुजानि थाखायल' एसे सुस्र'नोसै लोगोफोर बारा मोजां सुबाय थाला रुमबो सुनांगौ रुमबो सुवाखै खला सुगोन दुगैखांबाय नै लोगोफोर खानायाबो रानाखै आंना एसे रानबावनांगौ दिनै बिराद मेंबाय आंखौ ओरैबायदि मेंखाबाय आयौ बिराद खस्थ' खालामबायना आं दिनै खोन्थाहरदो लोगोफोर नोंथांमोना आं दिनै खस्थ' खालामबायना मिनिनो हालायलायला दुगैखांनानै रेडि जाबाय आं नै दख'ना गानबाय आरामनो दहायनि भिडिअखौथ' आङो मेंनायनि थाखायनो दख'ना गानालासिनो बानायबाय ओमफ्राय नोंथांमोना बेनि थाखाय गाज्रि मोननांला आरो गाज्रि कमेन्टबो होनांला आरो दा आं दसे रेस्ट लानोसै फुजानि टाइम जाथ'वाखै दासो 5ता जादों नालाय फुजाया 7तानि उनावसो नांगोन होनदों खोमा ओमफ्राय जयग' दं नालाय दाहाय जुदि आङो मेंनानै बायाबा एसे खेबनै नाजागोन लोगोफोर ओमफ्राय बायोबाथ' गैला बेखिनियावनो फोजोबनांसिगोन आरो ओरैनोबाबो भिडिअ'बो जाखाबाय आंना होनबाबो आङो जुदि चान्स जायो बाया हेलाबाथाय एसे खेबगोन आरो दा आं दसे रेस्ट लाथ'नोसै फुजानि थाखाय रेडि जाफिनलायबाय नै लोगोफोर आं खेबासैमोन ओमफ्राय सासेया खेब्बाय आरो नै बिहु फालिखौ बावलांलायबाय बियो
मोनाबिलिनि बाथौआव हाबनोसै एसे दिनै लोखि फुजा नालाय लोगोफोर बेखायनो बाथौआव प्रसाद होनाय जाबाय आरो दिनै आरो जैग'बो दङ नालाय जोंनिया बेखायनो एसे बाथौ खुलुमबाय मोनाबिलिनि ओरैनोबाबो मोनाबिलियाव बाथौआव हाबखायो होमबाबो दिनै लोखि फुजाजों जाबजों प्रसाद होनानै हाबबाय आरो नोंथांमोना सोर सोरहा लोखि फुजानि फुजा होखो कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर अननानै जोंहा नै जैग'नि थाखाय रेडि खालामदों बिमा लोखिनि मुङाव दिनै जैग' होनाय जाबाय आरो लोगोफोर फुजाया जोब्बाय नै खोमसि फोथाया आंना आं दायो उन्दुदोंमोन ना मुसुखांलायनानै दंखायो फोथाया फुला जोब्बाय बाब्रे मा गाबदों प्रसाद जानोसै प्रसाद गोजांबायानो आंखौ नै सुइटारजों देलायबावबायसो देहाया दुरबल नालाय बिराद गोजांसोगारो सोर दंबावो रावबो मा होनदों माबालाय नंखायाना आं होलाबायो आं ओंखाम होलाबाय जाबाय नै लोगोफोर आंबो बासिनानै जाबाय बुदखौ दहाय ओंखाम जानायखाय जानो बाबाय साया गोदौगौबाय साहा फुदुंबाय नै सोर सोर मोनजाया मोनानि लाहार फाहार जाफिनलायबाय नै पटल एवग्रोदों पटल भाजा लाव आलु बे सारायावनो एवनोसै दा मोनबाय नै लोगोफोर मा खैथा जाखो कार्टुन नायगासिनो दं रुमफावनि लाग्रा बड' कार्टुन 11:19 जाबाय उन्दुनोसै नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामना होआखैबा अननानै खालामनानै होदो प्लिज बिदिबा दिनै ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन दिनैनि थाखाय बाय बाय